लोगोफोर जोङो दा जोंनि वाटारफलाव मोनफैबाय दे एकदमबारे नाय बे दै गनायखौ माबायदि गयो मान मोजां जों खाथियाव थांगासिनो दङ जोङो फाइनालि दा जोंनि वाटारफलाव मोनफैबाय टिकेटाबो गोगोमखा टिकेटबो लायो बेयाव 40 थाखा करि लायो सासेयाव ओमफ्राय जोङो र' आं नोंसिनो देखायगासिनो वाटारफलाव माबायदि सिङाव थांनानै सिजौ थागोन बेयाव फैनांगौबा होमबालाय सिजौबो नागिरदों सिगाङाव थांनो हाया दे एकदमबारे नायखांबाय आं सिजाजोबना दोनखांबाय थांनाया एकदमबारे बिराद दै फैयो नोंथांमोना गोजाननिफ्राय नायनो सेस्था खालाम नोंखौ नाय माबायदि दै गोलैयो गोसां अखा फैगासिनो दै फैफायो नोंथांमोना खाथियाव मोजां बारा मोजाङै देखायनो हानाय नंला जोङो सिदा वाटारफल नायखांनानै दा बुद्धिस्टफोरनि गुम्फा मन्दिराव मोनफैबाय दे ओरैहाय दङ मन्दिर बुद्ध हाजो टावांनि गुम्फा मन्दिर गैया नोंथांमोननि थाखाय आं गुम्फा मन्दिरसिम फैबाय दायो नोंथांमोना गुम्फा सिङाव मा दं मा गैया गासिबो नुजोबगोन आं देखायनो सेस्था खालामगोन हानायमानि नोंथांमोननो दायो नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय टावांनि नैबे गुम्फा मन्दिर जिहेतु बेयाव बेरायनानै माबायदि मोनो आं बिसोरनि फिलिंसखौ खोन्थागोन ओमफ्राय बेयाव बेरायनायाथ' ओरैनो मोजांखा ओमफ्राय गुसु जायगाया एसे होमबाबो इमान गुसु जायाखै मथामति दा गोजां बोथोर मोनफैबा नै दा थानो हायै गुसु जागोन बरफबो गैया दा बरफ गोलैगोन उनावहाय ओमफ्राय आं नोंनो खिन्थागोन ओरैहाय दङ थांगासिनो जोङो खिन्थु बिराद गोजौ दे एकदम अक्सिजेन लेभेला डाउन जाहैयो बिथिंहाय हां लानायाव एसे हां थोनो मोनो जोंनि मानसिफ्रा जोंबो मोनगासिनो मार मिक्स जाथारो ओमफ्राय एसेयावनो अक्सिजेन मोनला नालाय एसे मोजां जायगा जालालै ससे थाबायनायाव गोगोम मेंबाय जों थाबायफेराना एफा गोलाव लामायाव एकदम सिंनिफ्राय बिराद मिक्स जाथारो आं गेट मोनफैबाय नोंथांमोननो देखायनो हासिगोन आं गेटआ फाइनालि मन्दिर सिङाव फैबाय दा नोंथांमोना नायदो बेनि भिउखौ बया बिल्डिं दङ सोरबा खामानि मावगासिनो नायनो गोनां सिङावसो मोजां दं दा सिङावसो हाबनांसिगोन खोमा जोङो बानायगासिनो नोंथांमोननि सिङाव देखायनोसै आंथ' बेयो जाहैबाय बुद्धिस्टफोरनि मन्दिर ओमफ्राय बै सिङाव थानाया बुद्धिस्टफोरनि गुम्फा राजा मोननाय बेनि मुर्ति बेयो
दिनैनि ब्लगा बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरोबाव नोंथांमोननि थाखाय आं मोजां जाहाथे भिडिअ लाबोनो हायो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसिगोन जों मानो थांनो ओंखारबाय दायो नोंथांमोना ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन होनना आं आसा खालामबाय स' थेंक इउ नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था बाय बाय